खुलुमबाय आंनि मुङा मुस्लिमा गौरी बर' बादाय नं 32 गामि हाथिजान बियाब सानजा जनाय जिला धेमाजि आयदा बाथि देंखन बोर आरि निमाहा बिनाय आरजनि गिबि सिरि नै आफा सोरजिगिरि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि सानस्रि हरदो गियान अ आफा फारि फारि सानस्रि हरदो गियान अ आफा फारि फारि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि सानस्रि हरदो गियान अ आफा फारि फारि गाज्रि हरदो जों नोंखौ गोथार गोसोजों हांख्राय हरदो जों नोंखौ निखावरि सोलेरजों गाज्रि हरदों जों नोंखौ गोथार गोसोजों हांख्राय हरदों जों नोंखौ निखावरि सोलेरजों जाफुंसार होफैदो जिउनि लामाखौ नों देरहासारग्रा मिथिसारग्रा अ आफा मुलुगनि गिरि जाफुंसार होफैदो जिउनि लामाखौ नों देरहासारग्रा मिथिसारग्रा अ आफा मुलुगनि गिरि थायो नों जेरावबो जेरैबो नोंखौ नेनानै आफा गोसो हाथासि थायो नों जेरावबो जेरैबो नोंखौ नेनानै आफा गोसो हाथासि सुफुंदो जोंनि नांगौखौ अनसायहरदो नों आफा नोंनि फिसाखौ जोंहालाय राहा गैया नों नङाब्ला नोंनो बिगोमा मुलुग संसारनि
दो जोंनि नांगौखौ अनसायहरदो नों आफा नोंनि फिसाखौ जोंहालाय राहा गैया नों नङाब्ला नोंनो बिगोमा मुलुग संसारनि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि सारस्रि हरदो गियान अ आफा फारि फारि सारस्रि हरदो गियान अ आफा फारि फारि